তেনেকুৱা লিডাৰ ৰাকেশ প্ৰমুখ আমাক নেলাগে বুলি ক'ব পাৰোঁ। আমি দল গঠন কৰিছোঁ। মই ফাউণ্ডাৰ হয় মচলপুৰত যি সময়ত নেকি পিপৰা এটা নাই, যি সময়ত নেকি আমাৰ গান্দাচাৰীৰ সেই দলখন ষ্ট্ৰং হিচাপে তেখেতে গঠন কৰিব। खुलुमबाय आरोबाव नोंथांमोननि थाखाय गोदान मोनसे भिडिअ लाबोबावनाय जाबाय। रायजो राजा नोंथांमोन, दिनैनि भिडिअआ ओरैबायदि दुखुनांथाव, नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांब्लानो जाबाय। स' अब्ला लोगोफोर जों भिडिअखौहाय ससे नायनानै लाग्रोनि। অবিভক্ত শোণিতপুৰ জিলাৰ কোনো অংগ বিটিচিত সন্নিৱিষ্ট কৰাৰ কথাও এই চুক্তিত লিপিবদ্ধ কৰা হোৱা নাই। অসমৰ পৰা এখন বহুল প্ৰচাৰিত দৈনিক বাতৰি কাকত আৰু এটা টিভি ষ্টেচনৰ মাধ্যমত যিবিলাক বাতৰি কোৱা হৈছে যে ইউনিয়ন টেৰিটৰী হ'ব, ৰঙাপাৰা ঢেকীয়াজুলি বড়োলেণ্ডৰ অন্তৰ্ভুক্তি হ'ব, এই গোটেই কথাবিলাক তথ্যৰ ওপৰত প্ৰতিষ্ঠিত নহয়। আৰু বড়ো চুক্তিখনে অসমৰ অখণ্ডতা ৰক্ষাৰ ক্ষেত্ৰতহে অধিক গুৰুত্ব দিব বুলি ভাৰত চৰকাৰে আমাক জনাইছে। ভাৰত চৰকাৰে স্পষ্ট কৰি দিছে যে এই একৰ্ডখনে অসমৰ অখণ্ডতাক সন্মান কৰিব, টেৰিটৰিয়েল ইণ্টিগ্ৰিটি অফ আছাম উইল বি প্ৰিজাৰ্ভ, আৰু ইয়াত বৰ্তমান কোনো নতুন গাঁও বা নতুন অঞ্চল সন্নিৱিষ্ট কৰাৰ কোনো প্ৰস্তাৱ এই চুক্তিখনত অন্তৰ্ভুক্ত কৰা নাই। भिडिअखौहाय नायनानै मिथिबाय दिनैहाय आसामनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा मामाया मा बुंदों। लोगोफोर, आं बेखौसो बुंनो सानदों, गोबां समनिफ्रायनो बिटिआर एकर्ड जानायनि उननिफ्रायनो दिनै जोंनि बर' हारिनि माखासे दानि सरकार UPPL नि दैदेनगिरिफ्रा माखासे मानसिफ्रा सनितपुर बिटिनाथखौ लानानै गोबांथार सावरायबोनायखौहाय जों नुबोनो मोनदों। नाथाय दिनैनि दिनावहाय नैबे निउसखौहाय जोङो नायनानै मिथिबाय, जोंनि बड'लेण्ड बिटिआर नि बाहेरायाव थानाय बै बिदा फंबाय सनितपुर बिटिनाथनि मानसिफोरनि थाखाय जोबोद दुखुनांथाव जानानै फैदों। रायजो राजा नोंथांमोन, जोङो मिथिखागौ, आंनि गोसोआव सिगांनिफ्रायनो सानबोबाय थानायखा, दिनै जोंनि बे बड'लेण्डनि बाहेरायाव थानाय सनितपुर बिटिनाथआ जेरावहाय दफायाव गोनां खामानिफोरखौनो दाबो मावनो हायाखै, नाथाय बै दफायाव गैयै खामानिखौ माबोरै मावनो हानाय। स' अब्ला लोगोफोर, दिनै जोंनि दानि गभर्नमेन्टआ जोंनि बर' हारिनि पाब्लिकफोरखौहाय गोसोआव दुखु होनानै मेगन खाथेनानै बाथ्रा फोरमायनानै होनायखौहाय जों नुबोदों। नाथाय आं माखासे दफाफोरनि सोमोन्दै जेबो बुंनो थाङा, बिथांमोना माखासे खामानिखौहाय मोजाङै मावगासिनो दङ। आङो दानि UPPL नि CM खौहाय जेबो बुंनो सानाखै, मानो होनब्ला बिथाङा मोजांखौनो नाजागासिनो दङ। नाथाय माखासे मानसिफ्रा हास्लाबा बेफोरबायदि नारसिननायखौहाय जों नुगासिनो। रायजो राजा नोंथांमोन, जोंनि बर' हारिया बै बड'लेण्डनि बाहेरायाव थानाय माखासे सनितपुर बिटिनाथनि आइ आफामोना जोंनि बिदा फंबायफ्रा दिनै आरोबाव बड'लेण्डआव हाबनो थाखाय बिथांमोना आसाम गभर्नमेन्टजों माखासे दावहा नांनानै सेक्रिफाइस खालामनो गोनां जाबावगोन। मानो होनोब्ला बिथांमोननि एरियाया दिनैहाय बड'लेण्डनि एकर्डआवहाय बिटिआर नि एकर्डआवहाय सरजाबफानाय। लोगोफोर, आरोबाव नोंथांमोना दिनैहाय नुनो मोनबावबाय, दिनै माखासे UPPL नि पार्टिया दिनै राकेश ब्रह्मनि हेंथायै गसंथानायखौ जों नुनो मोनदों। बै समावबो अमर ब्रह्मजों राकेश ब्रह्मजोंहाय गोबांथार बेले बेजे नांलाय खमलाय दावराव दावसि गोबांथार जाबोबाय। नाथाय बै समावहाय जि नांज्लायलायनाय रावफोर, बेयो जाहैबाय मोनसे पलिटिक्स। मानो होनोब्ला बिसिनि रावा राकेश ब्रह्मआबो अमर ब्रह्मनि बेकग्राउन्डखौ मिथिया, अमर ब्रह्मआबो राकेश ब्रह्मनि बेकग्राउन्डखौ मिथिया। बिथांमोननि सावरायनाय बाथ्रायावनो हमनो हायो। मानो होनब्ला बिसोरो गासैबो
नोजोंनो दिन थांदों। लोगोफोर नोंथांमोनासो मा सानो? नाथाय आंनि गोसोनि साननायखौहाय आं दिनै रायजो राजा बयनिसिमबो बेखेवनानै होनाय जाबाय। अब्ला रायजो राजा नोंथांमोन बे बुंनाय रावफ्रावहाय आरो बै सनितपुर बिस्नाथनि बिदा फंबायफ्रा जुदि माबाफोर गेरेन्टि मोनदोंब्ला आंखौहाय नैबे पि थांखि ब्लकनि अनारखौहाय नोंथांमोना गावनिनो बर' फिसा होननानै निमाहा होगोन होननानै आं आसा खालामो। नायगिरि नोंथांमोननिसिम बयनिसिमबो गोजोननाय हरनानै बे भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जासिगोन। गोजोन्थों रायजोफोर, जै बर' हारिनि